मोनसे गिख्रंथाव जाथाय सासे आइजोखौ मोनद' थुख्रा खालामदों सासे दुथां सुबुङा मोननांगौ रां दाहारखौ बिफिननायाव बुथारजादों सासे आइजोआ थारैनो सोमोनांथाव आथिखालाव जिब जुनार नङा मानसियानो मानसिनि सिखार खालामसै बेबायदिनो नैबे मोनसे सोमोनांथाव जाथाया गोजौनि सारिजों रुजुजाथाव बे सोमोनांथाव जाथायानो जादों चंद्रमोहन आरो याराम अनुराधा रेड्डीनि गेजेराव चंद्रमोहना 48 बोसोर बैसोनि सासे हाबा जायै सुबुं आरो याराम अनुराधा रेड्डीया 55 बोसोर बैसोनि सासे फिसाय थैजानाय आइजोमोन जायनाखि देहा फाहामसालियाव नार्स हिसाबै हाबा मावो मिथिनाय बादिब्ला चंद्रमोहन आरो अनुराधा रेड्डीनि गेजेराव 15 बोसोर सिगांनिफ्रायनो सोमोन्दो दंमोन सोमोन्दोआव थानानै मोनसे समाव चंद्रमोहना अनुराधानिफ्राय 7 लाख रां दाहार लाथ'यो रां दाहार लाथ'नायनि गोबाव सम उनाव रांखौ मोनफिननायाव अनुराधाया थोंजोङै रांखौ बिफिनदोंमोन नाथाय रां बिनायाव चंद्रमोहना रांखौ हरनायनि अनगा अनुराधाखौ बुथारनानै अनुराधानि गोथै देहाखौ खेबसेनो आखाइ आथिं खर' गासिबो आलादा आलादा मोनद' थुख्रा खालामना गाव थाग्रा न'नि फ्रिज आरो बाक्सुफोराव सोना दोनो बेबायदिनो अनुराधानि हास'जानाय खर'खौ दुथां चंद्रमोहना मुसि दैमायाव गारना दोनहैयो गारना दोनहैनाय खर'खौ नुनाय सुबुंफ्रा पुलिसनो मिन्थिहोयो आरो गासिबो जाथायखौनो आबुङै नायबिजिरनानै पुलिसा चंद्रमोहनखौ हमनो हायो मिन्थिनो मोननाय बादिब्ला पुलिसा बे गासै जाथायखौ सीसीटीवी फुटेजआव सेबखांनायनिफ्रायनो हमदांनो हायो बे सोमोनांथाव आरो गिख्रंथाव जाथायानो जादों हायद्राबादाव 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन